खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आं बरायग्रोनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जादों लोगोफोर, मैया दाख्लै जालांनाय बे रेप केसआ माब्रै जाथाव बेफोरखौ आं एसे बुंना होनि। नोंथांमोना सांग्रां थाबानो जाबाय गावबा गाव। दासान्दि माने जोंनि हारिनि बर' हारिनि गेजेराव गुबुन हारिनिफोरा जोंनि बर' हारिखौ मेगन सादों एबा नारसिननो नागिरदों। नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। दाखालि बुरिनि दावराव आरो दाखालि गुवाहाटियाव दावराव आरो दा नै रेप केस आरो सिस्टारनि दावराव। बेफोरबायदि दावराव जाबाय थायोब्ला बर' हारिया बोरै जौगानो, बेखौबो जोंनि बर' हारिनि गेदेर गोलावफोरा एसे नायफिननांगोन। जोङो फिसा उन्दै मानसिफोरालाय मा खालामनो बेफोरखौलाय, एबा उन्दै जोंनि गासिबो बर' हारिनि उन्दै मानसिफोरा मा खालामनो। जोंनि बे बर' हारिनि गेदेर गोलाव मानसिफोरासो बे खामानिखौ मावनांगोन। एसेबां लाजिनां गोनां एबा दुखु गोनां बाथ्रा बे रेप केसनि थाखाय आं एसे बुंना होनि। नोंथांमोना जेरावखि थाङा मानो एसे सांग्रां जानानै थांबानो जाबाय। एबा सेंग्रा सिख्लायानो जा, गासिबो आंनि आब' बिनानाव आदा नोंसोर गासैखौबो, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा गासैखौबो, एबा आइ आफा गासैखौबो आं खावलायो आंनि चेनेलनि गेजेरजों। नोंथांमोना सांग्रां थाबानो जाबाय। जेरावखि थाङा मानो, जेरावखि खामानि एबा जेबो खामानि एबा बायदिसिना बिथिङावनो जा, नोंथांमोना जुदि थाङोब्ला, न'निफ्राय जुदि आवगायलाङोब्ला गावखौनो सांग्रां जानांगोन। आरो आं बुंबावनो सानो, जाय मानसिया बे खामानिखौ मावदों, रेप केस रेपिस्ट जाय व्यक्तिया, बिखौ फासिनि साजा होनांगौ। बिखौ जोंनि बर' रायजो राजाफोरा जाय खाथिफोराव दङ, खाथि खालाफोराव दङ, बिसोरो धरना होनांगौ, फासिनि साजा मोननांगौ आरो धरना होबाय थानांगौ। बिदि स्रि थाबा जानाय नङा। स्रि थायोब्ला दुथांफोरा आरो बे खामानिखौ मावबावनो चान्स लागोन एबा खाबु लाबावगोन। बेनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफोरा सांग्रां जानांगौ। बिमा बिफा गथ'फोरखौ एसे सांग्राङै लाखिनांगोन, मोजाङै लाखिनांगोन। बेखौनो आं खावलायो नोंथांमोनखौबो आंनि चेनेलनि गेजेरजों। आरो सिख्लाफोराबो जाहाथे हारसिं दा बेराय, आं बेखौनो खावलायो। हारसिं दा बेराय। खैफोदा माब्ला फैयो माब्ला थाङो बेखौ रावबो हमदांना मोना एबा मिथिना मोना। बेनिखायनो गावबा गाव सांग्रां जा, गासैखौबो आं खावलायो आबौ आगैमोन। आरो बर' हारिनि गेदेर गोलाव मानसिफोरखौबो, सुबुंफोरखौबो आंबो खावलायो। नोंथांमोना भटनि समावल', इलेक्सननि समावल' भट बिबा जानाय नङा। नोंथांमोना बर' हारिनि खैफोदनि समावबो आथिं आखाइ दैखांनांगोन एबा हेफाजाब होनांगोन। बेखौसो बर' हारिनि गोग्गो एबा खौसेथियारि सालायगिरि होननानै जोङो गनायना लागोन। नोंथांमोना जुदि इलेक्सननि समावल' भट नांगौ होननानै गामि गामि बेराय फैसा राननाय मायबा राननाय बेफोर सोलिगासिनो दङ, बेफोरखौ बन्द' खालामनांगोन। आरो नोंथांमोनखौ आङो बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायो, नोंथांमोना फैसाजों दा बायजा। जाय मानसिया मोजां खामानि मावो बिदिनो भट हो। नोंथांनि गोसो, बेयाव रावबो उथिगार गैया बिना लानो हानाय। नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ बिना लानो हानाय रावबो गोहो गैया। आरो आं बुंबावनो सानो, बर' हारिनि पलिटिक्स गेलेग्रा नोंथांमोनखौबो आं खावलायो, नोंथांमोना बिदि दा खालाम। एबा बर' हारिनि गेजेराव जेंना जेंसि गोबां दङ, नोंथांमोना बेफोरखौ सुस्रांनो नाजा। लामा दलां बेफोर बहुद गोनांथि। फरायसा फरायसुलिफोरा स्कुलाव थांनो दै बारना थांनांगौ, दलं गैया माबा जायगायाव, हाब्रु दैब्रु, खैफोद जंगाल मांगाल बेबायदि गेजेरजों सौखि लांनानै फरायसालियाव थांनो गोनां जादों। नोंथांमोना बेफोरबायदि लामाफोरखौ मानो बानायनो हायाखै, दालांफोरखौ मानो बानायनो हायाखै, बेफोरनि पाइ हिसाबफोरखौ नोंसोरो होबाय दोङो। जोंना एमजिआ होगासिनो दोङो। नोंथांमोना बेखौ नायनानै ला, बहा मा खामानि मावनांगौ बेखौ मावग्रोना ला। बिनि उनाव भट बिबानो जाबाय। नोंथांमोना भटखौ ओरै बिबानो मोननाय बुस्थु नङा। नोंथांमोना खामानिबो मावनांगोन भटनि थाखाय। जुदि भट नांगोन, नोंथांमोना बर' हारिनि गेजेराव खामानि मावनांगोन। बर' हारिनिल' नङा, फुरा आसामावनो खामानिखौ मावनांगोन। नोंथांमोना जेराव नोंथांमोना भट मोनो, बे जायगायाव नोंथांमोना खामानिखौ मावनांगोन। होमबासो नोंथांमोना भटखौ मोननो हागोन। आरो गोबां बाथ्रा बुंबावनो दङ, आं बारा बुङा। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आंखौबो। आंबो चेनेलाव गोदान। नोंथांमोना सापर्ट खालामब्ला आंबो बर' हारिखौ एसे जौगाहोनायाव एबा बायदिसिना बिथिङाव आंबो एसे हेल्प होनाय बायदि आंबो खालामनो हागोन। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आंखौबो। साबसक्राइब खालामबानो जाबाय, चेनेलखौ शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे बे भिडिअ'आ गेदेर गोलावफोरनि भिडिअ'आ जाहाथे मोनहैयो। जोंनिया बर' हारिनि आदा बाजै एबा बिनानाव आगै आदामोन, आइ आफा गासैबो जोंहा सांग्रां थानांगोन।
एबा खौसेथि जानांगोन। खौसेथि जानानै बर' हारि एबा जों गासैबो लोगो ज' जानानै जोङो आवगायलांनांगोन। खैफोदनि समाव गासैबो हेफाजाब होनांगोन। उन्दै जा गेदेर जा गासैबो लोगो जानानै जोङो खौसेथि थानांगोन आरो खैफोदनि समाव गासैबो हेफाजाब होनांगौ। बेखौनो आङो बुंनानै दिनैनि भिडिअखौ दोन्थ'नाय जाबाय। लोगोफोर गाज्रि दामोन। माबा मोनसे जुदि आंनि भिडिअ'आव माबा मोनसे गोरोन्थि आं बुंफ्लांदोंबा नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा एबा कमेन्टआव लिरना हर गाज्रिबा आरो गाज्रि मोनाखैबा बिग फेन गासैबो लोगोफोर अल एभ्रिवान अल बड'लेण्ड। लोगो मोनफिनगोन आरो नेक्स्ट भिडिअ'आव लोगोफोर।